एबसुनि बानजायनायाव बिटिआरनि गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनाय आरो बारग' NDFB सोद्रोमाफोरनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनायनि राहा लानायनि सोमोन्दै फैगौ 11 जुन 2022 इं सुनिबार खालारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार कमार्स फरायसालिमानि नब्लाङाव मोनसे जर'खा सावरायमेल लानाय जादों। बे जर'खा सावरायमेलखौ लानानै बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'जों फननि गेजेरजों आबुं सावरायलायदों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे फोरमायथि। खुलुमबाय। फैगौ 11 जुननि 10 रिंगायाव नैबे क'क्राझार कमार्स कलेज अडिट'रियाम हलाव बे एबसुनि बानजायनायाव बिटिआर एकर्ड आरो NDFB मोनसे जर'खा सावरायलायनाय हाबाफारि दं। दा बे जर'खा सावरायनाय हाबाफारिखौ मा जाहोनाव लानाय जाखो? गिबियावनो आं खुलुमबाय आरो बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम आङो साबायखर बावदों आरो गासै खोनासंगिरि आरो नायगिरिसिमबो आङो बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनो नागिरदों जे गाबोन 11 जुन बे क'क्राझार कमार्स कलेजनि अडिट'रियामाव मोनसे गोनांथार आयदा गोलाव समनिफ्रायनो बेखौ लानायनि मोनसे जोङो प्लेनिंआव दङमोन। नाथाय सम आरो थासारिनि थाखाय जों बेखौ मावफुंनो हायाखैमोन। बिटिआर गोजोन गोरोबथा बेनि दफा मावफुंनाय आरो बारग' NDFB सोद्रोमाफोरनि आथिखालाव नुजानाय माखासे जेंना जेंसिफोरनि सायाव गुवारै आरो गोथौयै जों गाबोन सावरायगोन आरो बेखौ जोङो स्पेसियेल मोनसे डिसकासन जर'खा सावरायमेल हिसाबै जोङो लिंदों आरो बेयाव गुबैयै जायफोर जोंनि NDFB आरो एबसुनि सोमावसारग्रा दैदेनगिरि आन्दलनकारि नेताफोर दंमोन बिथांमोनखौनो जोङो हांख्रायदों। जायफोर सिगनेटरि गाहाय बेयाव प्रमद बर' आथिखालाव बिटिआरनि चिफ बै समनि एबसुनि आफादगिरि आरो सिगनेटरि आरो NDFBनि मानगोनां गबिन्द बसुमतारी सावरायग्रा बिथां बिआर फेरेंगा हिरेन बर' NDFB RDनि बि अनजालु आरो माखासे अफिसारफोर लिंदों। लोगोसे जोंनि गुवाहाटी हाइकर्टनि स्टेन्डिं काउन्सिल बिथांमोनखौबो लिंदों। माखासे आयेननि बाथ्रा बा जुडिसियेल मेटारफोरखौ लानानै जोंहा रायलायनांगौ दङ। लोगोसेयैनो बेयाव गोबांथार कलेजनि आरो इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार आरो प्रिन्सिपाल आरो थांनाय सोमावसारनाय समाव जायफोर सोमावसारनायनि मेन लिडारशिपखौ लादोंमोन गासै दैदेनगिरि बारग' दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लिंदों। बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ लानानै दाबो गोबांनियाव माखासे सोंलु माखासे सन्देह आरो माखासे मिथिनो लुबैनाया थायो। जिहेतु भारत सरकार आसाम सरकार एबसु NDFB बारग' NDFBनि गेजेराव गेजेर गेजेर ट्राइपार्टाइट टकआ जादों। मालाबा दिल्लीनि नर्थ ब्लकआव हम मिनिस्ट्रिनि एफेयार्सनि बे माने भबनाव जादों। मालाबा गुवाहाटीयाव कभिडनि टाइमाव प्राय 1-1.5 बोसोरसो अनलाइन माने ट्राइपार्टाइट टक जादों। जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों। मालाबा फिजिकेल मिटिं आरो मालाबा थ्रु अनलाइन आरो बेयाव भारत सरकारा खोब प्रएक्टिभलि आरो पजिटिभलि स्पिडि मेनाराव एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय बिसोरो खामानि मावबाय थादों आरो बेखायनो आसाम सरकारा जिखिनि मावनो गोनां दङ बे मावनो गोनांनि बिथिङाव बिथांमोना डाइरेक्सन होयो आरो गभर्नमेन्ट अफ इन्डिया जिखिनि मावनो गोनां दङ बेखौ भारत सरकारनि लेभेलाव बिथांमोना पलिसि डिसिसन लानानै खामानिफोरखौ मावदों। दा गामि सोसननाय जि जोंनि मेइन माने क्ल'जमोन अगमेन्टेसन अफ एरिया अफ बिटिसि एन्ड बिनि माने पावारखौ बारायनाय बे जोंनि मेजर क्ल'ज आरो गामि सोसननायनि दासिमनि स्टेटासा मा कमिसना मा मावगासिनो दङ बिनि सायाव गाबोन जों गुवार आरो गोथौयै मिथिहोगोन आरो फोरमायगोन। लोगोसे NDFBनि रिहेबिलिटेसन 4203 मोनबाय गोबाङानो मोनबावनांगौ दङ
बिनि भेरिफिकेशना सोलिगासिनो आरो जायफोरा मोनबाय बिथांमोननि मायबा टेक्निकेल माने बेंकनि चेकनि प्रब्लेम जादों जायफ्रा मोनबावनांगौ दङ बिथांमोननि भेरिफिकेशनखौबो खालामबाय थादों बिथांमोनाबो मोनगोन बेखौ लानानैबो माब्लाबा जोंनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं भुल बुजाबुजि जानाय जिहेतु खौरां आरो मेसेजफोरा ग्राउन्ड लेभेलाव प्रपारलि मालाबा सहैया फारसेथिं जोंनि बांसिन एनडिएफबि केडारनि आरो सिभिलियान मानसिनियावबो माने केस दङ बे केस उइद्र खालामनायाबो माखासे जाबाय आरो माखासे जाबावनांगौ दङ आरो एनआइए आरो सिबिआइ टाटा कर्टआव गोबां दिनैसिम माने गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव मानगोनां रन्जन दैमारि आरो जर्ज बसुमतारी रिफिखां गयारि गुबुन गुबुन बिथांमोनखौ माने इमप्रिजन खालामनानै दोनदों आसामनि गुबुन गुबुन जेलावबो दङ मिथिनो मोनदों जे भुटाननि जेलावबो माखासे एनडिएफबिफ्रा दिनैबो दङ जेलाव दा बेखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनायनि जिखिनि जुडिसियेल आरो लिगेल प्रसिडिउर बे खामानिफोरखौ मावनायनि बेलायाव गाबोन मोनसे मेजर डिसिसन जागोन आरो माखासे खामानिफोरखौ स्टेन्डिं काउन्सिला जायखौ बिटिआर सरकारा थिसनदों बे थिसननाय जोंहा मानगोनां सब्दराबा मानगोनां रन्जित कुमार मोसाहारि गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो बेरलाव के काजि पलिटिकेल एडभाइजार टु चिफ बिटिआर बिथाङाबो खामानि मावदों आरो गावबा गाव जोंनि जि एनडिएफबिनि आफादफोर दङ आफादफोराबो माखासे खामानिफोरखौ मावबाय थादों दा बेनि बेलायावबो जोंहा गाबोन रायलायगोन आरो बै जायफोरनि न'खरनिफ्राय बा आफादनिफ्राय जेलाव दिनै दङ बै न'खर आरो आफादनि सोद्रोमाफोरखौबो जों लिंहरदों गाबोन बिनि सायाव गुवार गोथौयै सावरायगोन आरो बिथांमोनखौ इमिडियेट रिलिज खालामनायनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गुवाहाटी हाइकर्टआव आपिल खालामनायनि बेलायाव मा जोङो लामा लानांगौ आरो लागासिनो दङ बे मेटारफोरखौ सावरायगोन फारसेथिं रिक्रुटमेन्टनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बेलायाव होम मिनिस्टारा दाख्लैबावै तामुलपुराव फैदोंमोन बिएसएफनि आर्मस एमिनेशननि वार्कशप बेखेवनो बेयाव प्राय जोङो 15 मिनिट बिथांजों सावरायदों आरो बिटिसि सुक्तिनि उनाव बिएलटि नि एक्स केडारफोरखौ जेरैबायदि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट होदोंमोन दा बड' इयुथखौ रिक्रुटमेन्ट होनायनि जि मेटार दंमोन डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट बेखौ सेम माने सिस्टेमनि गेजेरजों स्पेशल कनसिडारेसनाव मावफुंनांगौ होननानै बिथांनो जोङो रायलायदों आरो बिथाङा बिनि सायाव गोख्रैनो मोनसे रिजाल्ट होगोन होननानै जोंनो फोरमायलांदों दा बिनि बादैबो गोबां माखासे दफाफोर दङ बे दफाफोरखौ लानानै गुवार आरो गोथौयै रायलायनांगौ रायजो राजानो बर' आइ आफानो मिथिहोनांगौ दा बेफोरखौ गोबां समाव मिथिहोनो थाखाय जोंनि मिसआन्डारस्टेन्डिं आरो सोंखारिलायनाया जायो दा बेखायनो जोङो एबसुआ गुवार लेभेलाव गाबोन गासैबो दैदेनगिरि वेल विजार आन्दलनकारि नेताफोरखौ लिंनानै जोङो बेखौ डिसकास खालामनो थाखाय थांखि लादों गाबोननि सावरायलायनायाव बिटिआर एकर्डखौ सरकारा मावफुंनायाव माबाफोर लेहेम जादों नामा बा माबाफोर मावफुंनायाव बिदिबायदि जेंना जादों नामा जायनि थाखायनो बे जर'खा सावरायनायखौ लानाय जादों नोंथांमोना बेखौ फोरमायनो हागोन नामा एसे गोबां समाव जोङो क्ल'ज दराव माने 10 जन बा 15 जननि जिखिनि माने सिगनेटरि आफादनि दैदेनगिरिफोर आरो सरकार लेभेलनि अफिसारफोरनि गेजेराव इमप्लिमेन्टेसननि मेटारखौ पलिसि मेटारखौ लानानै स्ट्रेटेजि मेटारखौ लानानै सावरायनाय जायो आरो बेबादिनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि माने प्रग्रेस बा बिनि मावफुंनाया जाबाय थादों बर' रावखौ आसामनि अफिसियेल राव माने हिसाबै आजावनाय बा डाइरेक्टरेट गायसननाय बा गुबुन गुबुन जिखिनि दंबावो 6.3 माने स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि मेटारा एसे लेहेम जादोंब्लाबो दायो बियो अन प्रसेस दङ दा बिदि डिपार्टमेन्टेल माखासे जिखिनि एन्ट्रान्सनि बाथ्रा दङमोन बेबो माखासे मावफुंजाबाय दा
जिखिनि मावफुंजाबाय आरो जिखिनि मावफुंजानायनि लामायाव दङ आरो मावफुंजोबनांगौ 2024 नि सिगां अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होदों जे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ 100% मावफुंनाय जागोन। दा बे बेलायाव जिहेतु फिसा लेभेलाव माखासे बाथ्राफोरखौ डिसकास खालामनाय जायो, गुवार गिदिर लेभेलाव डिसकास खालामनायनि स्कपा माने जाबोआखै। दा बेखायनो बिनि सायाव जों गाबोन गुवारै मिथिहोगोन आरो जायफोर वेल विजार जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर फैगोन बिथांमोननिफ्राय जों अपिनियन लागोन, आन्दलनकारि जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्रायबो जों अपिनियन लागोन। बिथांमोना एकर्डखौ स्पिडि मेनाराव टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि साजेसन अपिनियन होगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो खोनासंगोन, रेजलिउसन हिसाबै लागोन। सरकारजों जोङो आर्गुमेन्ट लजिक होनांगौनि बेलायाव, मालाबा तर्क खालामनांगौनि बेलायाव, मालाबा गोख्रों जोङो प्रेसार होनो गोनांनि बेलायाव जिखिनि मावनो गोनां दङ बेखिनिखौ गाबोननो जोङो बयनिफ्रायबो खोनासंनानै जोङो आवगायनायनि थाखाय थांखि लादों। दा बेवहाय नोंथांमोन एनडिएफबिनि जे जेंनाखौ लानानै मोनसे सावरायनाय जागोन। जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोरा उदां अख्राङाव फैनायनि मोनसे खाबुफोर दं नामा? डेफिनेटलि बिथांमोनखौ उदां बा लांदां अख्राङाव बा गावबा गावनि न'आव लाबोनायनि बिबाना जाय माने गासै जोंनि माने सिगनेटरि बा एकर्ड खालामग्रा सुक्ति खालामग्रा आफादफोरनि आरो आथिखालाव सुक्ति खालामग्रा आफादनि दैदेनगिरिफ्रानो सरकाराव मासि लाहैबाय आरो सरकाराव थानानै बिथांमोननियावबो बे बिबाना दङ। बेखौ सरकारनि बेबस्थानि गेजेरजोंनो जा बा आयेननि प्रक्रियानि गेजेरजोंनो जा बिथांमोनखौ जिहेतु मोनसे एकर्ड जाबाय आरो बिथांमोनाबो बे आन्दलननिनो पार्ट आरो बे एकर्डआव बिथांमोनखौ नि केसखौ उइद्र' खालामनायनि बाथ्राया लिरनाय दङ। केस उइद्र' जायोबा बयबो न'आव फैफिननो मोनगोन आरो बे गासै प्रक्रियाखौ मावफुंनायनि बेलायाव जों बयबो गावबा गावनि रेसपन्सिबिलिटिखौ रुजुननानै साफ्रोमबो एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो केडारफोरखौ एक्स केडारफोरखौ न'आव लाबोफिननायनि हाबाफारिखौ जोङो मावफुंनांगोन आरो बिथांमोनखौ जोङो लाबोनांगोन। आरो जेब्लासिम बे हाबाफारिया जोबा एकर्डआ माने 100% जोङो मावफुंजोबजादों होननानै जों साननो हाया। खारन माहारिनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय बयबो दावहा नांदों आरो जुजिदों आरो बे जुजिनाय आरो दावहानि गेजेरावनो केस जाबसिननानै होदों आरो बायदिसिना केस जाबसिननायनि थाखाय बिथांमोनखौ जेलाव दोननाय जादों। दा बेखायनो सुक्तिनि मेन कजआनो जाबाय बर' माहारिनि जौगानाय आरो अधिकारनि बाथ्रा दङ बेयाव। फारसेथिं संग्रामाव जायफोर जड़ित दङमोन, आन्दलनाव जायफोर जड़ित दङमोन बिथांमोनखौ मेन स्ट्रिमाव लाबोफिननांगौ, बिथांमोनखौ उदां अख्राङाव माने साधारन जीवन जापन खालामनो हानायनि थाखाय बेबस्था खालामना होनांगौ। बेखायनो बे खामानिया मावजागोन आरो बेखौ जिहेतु बे अन प्रसेसआव दङ, माखासे हाबाफारि आवगायबाय, माखासे मावबावनांगौ दङ। दिनै नङा गाबोन जोंनि गासै एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोङो लांदां अख्राङाव बा गावबा गावनि न'आव जोङो मोनजोबगोन होननानै जोंहा मोनसे गोथौ फोथायनाय दङ। गुबुन फारसे गाबोननि सानावनो बनसु बड' राइटार एकाडेमि, अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बेनि बानजायनायाव नेशनेल सेमिनार मोनसे हाबाफारि लादों क'क्राझार साइन्स कलेज अडिट'रियाम हलाव। दा बे मा दं बेवहाय जिहेतु नोंथांमोनाबो बे हाबाफारिखौ लाबाय आरो गुबुन फारसेनि बेबो हाबाफारिखौ लाबाय। रायजो राजानि गेजेराव मोनसे सोंलुआ जादों जे ओजोंबो मोनसे सावरायनाय लाबाय, ओजोंबो मोनसे सावरायलायनाय, मा बुंगोन बेनि सायाव नोंथां? आं मिथिया बिथांमोना मा लेभेलनि सेमिनार लादों। गासिबो आफादा गावबा गाव लेभेलाव सेमिनार, वर्कशप, डिसकासन लानो हानायनि मोन्थाय दङ आरो बिथांमोना जिहेतु मोनसे इन्डिपेन्डेन्ट आफाद, बिथांमोना मा सेमिनार लादों आं बिनि सायाव दाबो आङो क्लियार आइडिया गैया। आं बिथांमोननि हाबाफारिखौ नुदों, नुवाखै नङा ससियेल मिडियायाव, खिन्थु बिथांमोना मा उद्देश्यजों लादों आं मिथिया। फारसेथिं जोंनि जि हाबाफारि
जोंहा गोलाव समनिफ्रायनो बे मोनसे पलिसियाव दंखायोमोन डिसिसन लाखानाय नाथाय टाइम आरो सिचुएसना गोरोबाखैमोन आरो गाबोननि साना जोंनि थाखाय खोब माने गोनांथार सान आरो गाबोन बे मोनसे ओंथि गोनां आरो गोनां सानाव जोङो जोंनि जि सुक्तिनि माने सिगनिफिकेन्ट बिनि जि मर्यादा बे मर्यादाखौ लानानै माहारि थांना थानाय माहारिनि अधिकारनि थाखाय जों गोथौ आरो गुवारै सावरायगोन आरो गुबुन आफादफोरा मा उद्देश्यजों मा टपिक लानानै सावरायनो नागिरदों बिथांमोना गाबोन सावरायोबासो जों मिथिगोन आरो जे बर' माहारिनि आरो हारिनि स्वार्थआव हाबा मावग्रा आफादफोरा मालाबाबो नेगेटिभ सिन्था बा माने डिभिसिभ सिन्था लानानै हाबा मावनाय नङा आरो सोंखारिलायनानैथ' खुनु माहारिनि इस्युआ समाधान जाया दा बेखायनो मोनसे गोथौ सानस्रिनि गेजेरजों जोंनि आफादफोरा आवगायलायनांगोन आरो जों जुदि आफादजों आफाद जुदि सोंखारिलायोब्ला दैदेनगिरिजों दैदेनगिरि जुदि सोंखारिलायोब्ला बे माहारिखौ गुबुन हारिया मिनिगोन दा बेखायनो आङो खावलायो जे जाय जेखि मावा मानो माहारिनि थाखाय मावनायाव जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु माहारिनि मावनो थांनानै गावस्रा गावस्रि एना एनि आरो सोंखारिलायनाय हाबाफारिखौ मावोब्ला बेयाव जोंहा गोथौ दुखु थागोन आरो बेबायदि एजेन्डा आरो बेबायदि पलिसिखौ जों मालाबाबो सापर्ट खालामनो हाया आरो जों सापर्ट खालामनायबो नङा बेखायनो आङो पजिटिभखौ जेब्लाबो माने लुबैयो आरो आङो खोब माने आसाबादि बेखायनो माहारिनि स्वार्थआव बयबो हाबा मावनो आरो माहारिनि जोबस्रांनायनि थाखाय जाहाथे रावबो हाबा मावा बेनि थाखायसो आं बयखौबो खावलायबाय बे समाव नोंथाङा गाबोननि जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथाङा मोजाङै फननि गेजेरजों फोरमायहरनायनि थाखाय साबायखर थाबाय गोजोन्थों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360